खुलुमबाय फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अनानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं थांनाय एबसुनि टेलेन्ट सार्च आनजादाव कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय थाखो 8 सिमनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला कुसुगाव इउएन एकाडेमिनि 3 फरायसाफोरा थाखो 6, 7 आरो 8 नि बादायलायनायाव कुसुगाव आनसलिक एबसुनि सिङाव थानाय गासैबो फरायसाफोरखौ फेजेननानै सेथि मासि एबा टपार जानो हादों। बे फरायसाफोरनि मुङा फारियै थाखो 6 निफ्राय निथुराज बसुमतारी, थाखो 7 निफ्राय मिस नुजाथाय बसुमतारी आरो थाखो 8 निफ्राय मुस्रि क्रान्ति गयारी होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बिसोर साफ्रोम टपार फरायसाफोरनो गांसे आर'नाइजों लोगोसे सासेयाव 500 राङै कुसुगाव इउएन एकाडेमिनि गोराउ मानगोनां सुशान्त नार्जारी बिथाङा थुलुंगाथाव बान्था होदों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं क'क्राझाराव मैया इउपिपिएल दोलोनि जर'खा खौरांगिरि मेलनि गेजेरजों रंगुल बर'नो लाइमोन इउपिपिएलनि बुंथिगिरि थिसनलाइ होबाय। मख'नो गोनांदि रंगुल बर'आ इउपिपिएल लाइमोन गांखंनि बुंथिगिरि बिबान मोननायनि उनावनो क'क्राझाराव रंगुल बर'नि बेरफ्रुसार बिबुंथि। हाग्रामा महिलारिया बिपिएफखौ बासायनाय नङा, गावखौ जोबथेसालियाव थानांनायनिफ्राय रैखा मोनो आथिं हमदों। हाग्रामा महिलारिखौ आफादगिरिनिफ्राय बोखारना सनन ब्रह्मखौ होयोब्ला बिपिएफ दोलोआ गोबावसिन जोरसिनगोन होनना बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेरफ्रुसार बिबुंथि होदों। थामथि रादाबाव दं साहा फुदुंनाय समावनो हरखाब गेस सिलिन्डार बेरफ्रुनायजों सासे सुबुंनि गोब्राब जखम। मिथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि जालायाव सासे सुबुङा गेसजों साहा फुदुंबाय थादोंमोन। बे समावनो हरखाब गेस सिलिन्डारा बेरफ्रुना गोब्राब जखम जायो। जखम जानाय सुबुंखौ मानिक दास होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय रंजाथाव बाथ्रा। बर' हारिनिफ्राय सासे आइजोआ डक्टर अफ फिल'सफि एबा Ph.D डिग्री मोननो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां आइजोनि मुङा जादों जनु मुसाहारि। बिथां आइजोआ चिरां जिल्लानि होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां आइजोनि रिसार्च खालामनाय थेसिसनि मुङा जादों इउज अफ स्टाइलिस्टिक इन द शर्ट स्ट'रिज अफ नीलकमल ब्रह्म। बिथां आइजोआ बे रिसार्चखौ गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बड' डिपार्टमेन्टनि प्रफेसार स्वर्नाप्रभा साइनारिनि गाइडेन्सआव खालामदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं मैया सेन्ट्रेल एबसुनि लेङाइ आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारी बिथाङा बनसुनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि बनसुआ मोनसे थांखि गैयै आफाद आरो दाब्रबनाय मोनसे आफादसो। बेयाव गोबां बर' हारिनि जारिमिन मिथियै सुबुंफोर दं आरो बड'लेण्ड सोमावसारनायजों सोमोन्दो गैयै बे आफादाव माखासे सुबुंफोर दङ होननानैबो फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि बे समा बिटिआरनि दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनानै बर' हारिनि जौगाखांनायनि हाबा मावनायनि समसो आरो बिटिआरनि दफाफोरा इमप्लिमेन्ट जानो थाखाय सम नांगोन होननानैबो फोरमायदों। दुखुनांथाव रादाब गुथि आर्म पुलिस बेटेलियन कनस्टेबल गकुल बसुमतारीखौ गावग्रा दीपक खाख'थिखौ मैया पुलिसा हमबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला हरखाब नांज्लायनायावनो गकुल बसुमतारीखौ गोदोनायाव 3 गुलि गावदों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे साननिफ्रायनो बिसोर सानैनि गेजेराव दान्थे बिदान्थेया जाबोनायनि थाखायनो कनस्टेबल दीपक खाख'थिया गावनि गकुल बसुमतारीखौ मोगा-मोगि गुलि गावो। दा बे जाथायनि सायाव संदाननाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।